फै फै जों सिबिनो फै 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 जों मान होनो 1967 मायथाइयाव जोनोम मोननाय बर' हारिनि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि सनाथि मायथाइ फालिथायखौ सनाथि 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 मायथाइ राव थुनलाइ हारिमुखौ सनानि जारिमिनाव लिरलांनो जों सिबिगोन दाहाल थुंग्रि जों बिरहोगोन मंगलिय गाबनि फिरफिला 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 बिरबाय था गोजोनै थाबाय थानो दुलाराय बर' फरायसा आफाद अरायबो गोजोनै थाबाय थानो दुलाराय बर' फरायसा आफाद सनाथि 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 मायथाइ आरो लोगोसेयैनो बाहागो लाफैनानै जोंनि कुमारघाटा हालामनि गासै मानगोनां फोरोंगिरिजों लोगोसे मेलेमजिबि सारमोन आरो लोगोसेयावनो बाहागो लानाय नैबे मैखोम
जोंनि समाजा दख'रा दुलाराय प्रदेश आफादनि जोंनि जि कनफारेन्स बे कनफारेन्सखौ खुंफुंना हरनो थाखाय जि दाना हाजिरा रायदाव आफाद बे रायदाव आफादनि गिबियाव बरायनानै लागोन जोंनि जे पन्सायत गायसननायनिनो जोंहा माखासे जर'खा आलासि दङ दा आं बिथांमोनखौबो आं सिनायथि होनानै लाग्रोनो सानदों दा जोङो नैबे आरो लोगोसेयैनो बे समाव आङो सिनायथि थाखाय आवगायनो नागिरदों मानोना आफादनि एलबिसन आरो लोगोसेयैनो जोंनि आरो जोंनि गोख्रों मावथि कनभेनर जोंहा सासे बे हाबाफारिखौ मावफुंलांगोन बिथांखौबो आङो बरायनो थाखाय खावलायनो नागिरदों बिथाङा जाहैबाय आदाखौबो आङो सिनायथिजों लोगोसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों दा बे समाव जोङो बे समावनो बाहागो लाफैबावनो हादों जोंहा साफ्रोमखौबो जों आलासि महरै जों बरायगोन लिंनाय जागोन दा दिनैनि जिखिनि आलासि फैदों आं खोनसेयावनो बयखौबो फोरोंना लाबाय दा दिनैनि जि गाहाय खुन्थिया गायसननाय बेखौ आङो आवगायनो थाखाय आखायाव लाबाय दा गिबियावनो जोंनि मानगोनां दिनैनि गाहाय खुन्थिया गायसनगिरि एमएलए जरेन दैमारि सारखौ आङो आवगायग्रोनानै जाहाथे माबाखौ खुन्थियाखौ गायसननानै होग्रोयो एबा जागायनानै बिथांखौ खावलायबाय लोगोसेयैनो जर'खा आलासि बिजयगोरा नार्जारि सार लोगोसे धरेन्द्र सारखौबो आङो आरो लोगोसे टिएलसिनि चेयारमेन मानगोनां फनिन्द्र नार्जारि सारखौबो आङो बयखौबो खनसेयैनो फैनानै जोंनि जेखौ गाहाय खुन्थियाखौ गायसननो होनो थाखाय खावलायबाय खुन्थिया गायनानै फंनैसो गावनि बेसेन गोसा बिबुंथि आं लाखिबाय मानगोनां कुमारघाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 48थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे जिहेतु 50 बोसोर जाबाय लोगोसेयैनो बे समाव एमसिएल दंबाय सार बिथांखौबो आङो हेफाजाब होनाय लोगोसेयैनो टिएलसि चेयारमेन आरो लोगोसे बाहागो लाफैनाय साफ्रोमबो बर'खौ सोनाबाना एसे सोनाबाना दा दाबायना नायलाय मोजां नायलाय Hurray!